आंनि क्रास मा होनदों आंनि क्रास 390 वाव शिट 390 वाव फाइनाली जों माइ स्कुल मोनबाय आरोना गाइस नैबे जोंना ओरै थांसिगोन आरोना जों माने गोबावजों खनसे लोगो मोनलायनाय आरोना नैबे जाहैबाय जों माइ स्कुल ओमफ्रायो जोङो दा दुबाइयाव थांगोन आरोना दुबाइयाव जोङो फट'सुट लागोन आरोना What a view! Wow! जों दा माख्रा दैया देरदों आरोना नै गाइस जोङो दा मोनफैबाय आरोना नै बेहाय जों सासे लोगोखौ नेनोसै आरोना गाइस ओमफ्राय थांनोसै जोङो फैनायनिबो फैगासिनो आरोना सासे फन खालामनि आं थांसै आरोना नै माने जोङो नै बैजों थांसै आरोना नै जों बैजों थांगोन आरोना गाइस खालामनो नागिरदों जों नै जों माबायाव दङ बे गणेश मन्दिरनि सिगांनि माबायावहाय नै बे फाथो सुनाय दंना मोनसेहाय औ दे माने फैगासिनो आरोना लोगोआ जोंखौहाय लांफैनो थांनोसै बिसिनि न'आव थांसै जोङो दा एसे मजा इन्टारेस्ट खालामनोसै आरोना आरो नै फाथो सुदों आरोना नै फाथोखौ फोजिलायबायना आरोना ओमफ्राय सुगासिनो आरोना नै गाइस ओमफ्राय सासे लोगोआ फैगासिनो आरोना नै बे गोबावजों मोनसे लोगो ओमफ्राय नै आलिखौहाय फैदो बिसिनियाव थांसै आरोना नै दा जों दा जों थांसिगोन ने आंनि क्रास 390 वाव नै Abby. Ini nama kita. Wah, wah. Habisnya arna nih biasanya, kan? Hah, donglon sampai nama ha? Kujakeli. Mani minggu bainannya. Bukaje mareng. Deh, kilas deh. Udah. Kurang ngomong 2 hours later. Traffic arna ya, traffic jadi benar jam. Lamanya naik arna iya. So finally जोङो दा बिजनि आवगायफिनबावबाय आरोना बिजनि फारसे आवगायफिनगासिनो दङ जोङो नै माने एसे नायथावथाव फैबाय आरोना बेरायथावथाव गोबावजों खनसे फैबाय नालाय गाइस बिनि थाखाय नायबाय बिजनि फारसे आवगायगासिनो दं आरोना फस्लाबारिनिफ्राय पुरा ट्राफिक आरोना स्ल' पुरा ट्राफिकलै मानसिया एसे जाम जादों आरोना इयो क'क्राझारावहाय मेला दंना गाइस ओमफ्राय बिनि थाखायनो एसे ट्राफिक जानानै दं आरोना लामाफ्रा थांलाय फैलाय एकदम गारिफ्रानो थाङा सौदावहांल' आरोना माने मेलायाव थांग्राफोरा ओरैबायदि थांलाय फैलायल' आरोना गाइस बेनो आरोना जों दा जोंमा स्कुल मोनबाय आरोना गाइस जोंमा स्कुल फाइनालि जोंमा स्कुल मोनबाय आरोना गाइस नैबे बै नुनाया जाहैबाय जोंमा स्कुल ओमफ्राय जों दा बिजनियाव थांगोन आरोना बिजनि आरोना दासो हाहांदों आरोना गाइस बिजनि मा गामियाव थांनाय मा जायगायाव नै माने जों थांगोन आरोना ओमफ्राय ओरै मोनसे हा
नैबे साल्थिनि माबायाव थांसिगोन आरोना जों दा ओरै थांसिगोन आरोना जों माने गोबावजों खनसे लोगो मोनलायनाय आरोना नैबे जाहैबाय जों माइ स्कुल ओमफ्रायो जोङो दा ओरै थांबाय जोङो ओमफ्राय ओरै फारसे थांगोन ओमफ्रायो समायनि जोङो दा सासे लोगोनि हिन्जावनाव एसे थांनोसै आरोना गोबावजों खनसे बेनो आरोना माने बै सालथे हांखोनि हिन्जावनि न' आरोना नैबे जों दा माने फार्स्ट टाइम आरोना थांनायसै लिंबाय जिखन एसे गय जाना फैनोसै आरोना गाइस वेलकाम बेक टु माइ चेनेल सना ब्लग जोङो दायो सासे लोगोनि हिन्जावनि न'आव हाबनोसै आरोना गय जानोसै ओमफ्राय थांसै आरोना गाइस बेनो आरोना नैबेनो गाइस जोङो दायो बिजनि पार्कआवहाय सफैबाय आरोना गाइस ओमफ्राय जोङो दा हाबनोसै बेनो आरोना जोङो हाबसिगोन आरोना जोङो दा ओरै वाइटनो अबे हाबगोन टाइम मरा फरायनाय खिन्थु जों एसामिसनि रोङा दे खिन्थु बोराय जाथारबायलै सिगांहाय मोजांमोन आरोना वाव व्हाट अ भिउ जंगलि साफारिस गाइस नानो आदार होलायोमोन बेहाय नानि आदार होयोमोन जाहैदों ना दं खोमायो दाबो गिदिर गिदिर ना एकदम चेन्ज जाथारबाय आरोना गाइस अनेक चेन्ज जाबाय नै गाइस नै नायनो हागोन नै अनेक चेन्ज जाबाय आरोना नै अनेक चेन्ज जाबाय आरोना ने गाइस माने फुख्रि दं मोनसे ओमफ्राय जोङो दा बै मै गोनाङाव खोन्थाहैगोन आरोना गाइस आयु आजां गाजां चेन्ज जाबाय आरोना आयु माने बुहुत गोबावसैमोन आरोना आं आयु फैया ज' गाइस नै दायो केमेरा खेबगासिनो नै बेयावसो मानसिया ओमफ्राय नै खेबग्राया नैबावसो मोखांजों नायलायब्रा नै माबायदि नुदों भिडिअखौ नायनानै ला बारा जादों दा हाय अके नै मानसिफ्रा थाबायबोगासिनो फैबाय था